आसामखौ हाग्रा बंग्रा दाननानै रायजो बानायबाय। बे रायजो बानायनायावनो जोंसो सासक जानांगौमोन, किन्तु जों दा प्रजासो जानानै दं। प्रजाबा प्रजा सबसे गाहाय श्रेणीनि जाति हिसाबै सुबुं हिसाबै जोंखौ भारतनि संबिधाना स्वीकृति होनानै दं। जोंनि चिरां जिल्लाया दिनै प्रथम बोसोरारि कन्वेन्शन खुंनानै मोनसे मोजांथार हाबाफारिखौ आखायाव लाजेनबाय। आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। मोनसे दुखुसो मोननायखौ फोरमायनो सानदों। चिरां जिल्ला अल ट्राइबेल युथ लीगनि अर्गेनाइजार आरो चिरां जिल्ला अल आसाम ट्राइबेल संघनि हेफाजाबाव जि धरनी आसा खालामनानै बे कन्वेन्शन एबा स्पेशल मोनसे वार्कार्स मीट ट्राइबेल इश्यूसनि सायाव सावरायनो होननानै बे प्रग्रामखौ लादोंमोन। किन्तु जि धरनी बेवहाय पार्टिसिपेशन जानांगौमोन बे जायाखैसै। खुब साननो गोनां बाथ्रा आरो दुखु गोनां बाथ्रा। दिनैनि दिनाव ट्राइबेल माहारिया देरसिन साननांगौल' गैया, बांसिन साननांगौल' गैया आरो विभिन्न आयदायाव सावरायलायनानै सिद्धान्त लानानै खौसे गोख्रों भाबै ट्राइबेलफोरनि राइट्स आरो जितु समस्या बेफोरखौ समाधान खालामनो जोबोद गोनांथार जादों। आङो एकदम सुंद'यै बाथ्राफोरखौ बुंनो सानदों। आहा एकदम बिबोनाय असेनि हाबा बे प्रग्राम लानायनि सिगां आं मिथियामोन। दा एकदम मैयानिफ्राय आङो बेवहाय बेस्थ' जानानै दङ। बे मेलखौ बेखेवनानै होनानै फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों आङो बिदाय लानोबो सानदों। मान होनो गोनां आलासि बिथांमोन आरो जोंनि अल आसाम ट्राइबेल संघ चिरां जिल्ला कमिटिनि दैदेनगिरि आरो प्राइमारि कमिटिफोरनि दैदेनगिरि आरो इयुथ लीगनि दैदेनगिरि बिथांमोन, गिबियावनो आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों। जोङो दुलाराय आसामनि 14टा रिकगनाइज ट्राइबेल बे नैबे पर्यायाव दिनैसिम जे दङ, मानो दङ जोङो बेखौ साननो गोनां दङ। जोङो मिथिगौ आसामनि इतिहासखौ। बे आसाम हादोरानो दानि आसाम रायजोआ सिगांथाराव गुबुन गुबुन मुङै मिथिजाबोयोमोन। जोङो मिथिगौ प्रागज्यतिषमोन आसाम रायजोनि नामा सिगाङाव, बिनि उनावहाय कामरुप जादों, बिनिफ्राय आसाम जाफैदों। प्रागज्यतिषपुर रायजोआ किरात बंश अर्थात दानि बर' बे मुलियनिनो रायजोमोन आरो बे रायजोखौ नैबे कसारी मुलिय किरात बर' बे राजायानो खुंबोदोंमोन। बे आसामनि हाग्रा बंग्रा दाननानै गामि फाथिनानै रायजो जाबोदोंमोन, रायजोखौ खुंबोदोंमोन। लासै लासैनो बेखौ गुबुन देशनिफ्राय फैनानै आक्रमण खालामनानै जोंखौ सेदेलि भेदेलि खालायजोबदों। बे सेदेलि भेदेलि जानायनि जाउनावनो दिनै जोङो किरात बंश कसारी मुलिय जनगोष्ठीफ्रा गोबां नामाकरण लानानै जोङो ग्रुप जादों। बे 14टा जनगोष्ठी आसामनि ट्राइबेल रिकगनाइज मोननायनि बिथोराव बांसिनानो कसारी मुलिय। जों बेखौ रोखायै दा बुंनो हायो। दा जायफोर ट्राइबेल हिसाबै स्वीकृति जानानै दङ बिनि बिथोराव बर', राभा,
गार', तिवा, टेंगाल, देउरि, सनवाल 14तानि भितराव बे 7थाया एकदम रोखा जोङो कछारी मुलियाव तो गतिके आरो बुंनो थाङोब्ला दा जे सरनिया जादों राजबंशी जादों सोरबा माबा माबि जाहैदों अर्थात आसामनि खिलन्जिया होननानै जायफोर परिचय लायो आहमनि बादै कलितानि बादै गासैबो जनगोष्ठियानो बामुननि बादै बर' कछारी मुलियाव गोजा विभिन्न समाव विभिन्न खारनाव दाब दाब जायगायाव थानानै गाव गावखौ गोदान गोदान मोजां मोनसे परिचय लानानै जातिनि सृष्टि जाबोदों तो गतिके जोङो बे आसामखौ हाग्रा बंग्रा दाननानै रायजो बानायबाय बे रायजो बानायनायावनो जोंसो सासक जानांगौमोन किन्तु जों दा प्रजासो जानानै दं प्रजाबो प्रजा सबसे गाहाय श्रेणीनि जाति हिसाबै सुबुं हिसाबै जोंखौ भारतनि संबिधाना स्वीकृति होनानै दं भारतनि संबिधाननि हिन्दु तत्व मते भारताव मोनबा श्रेणीनि जनगोष्ठी दङ एक नम्बराव थाबाय बामोन 2 नम्बराव क्षत्रिय 3 नम्बराव वैश्य 4 नम्बराव शूद्र एन आदार्स होननानै बुंदों एन आदार्सआ जातिनि परिचय मोनाखै आरो बे एन आदार्सनि जातिनि परिचय मोनि श्रेणियानो जादों आदिवासी आरो बे जातिफोरखौनो भारतनि संबिधाननि गेजेरजों ट्राइबेल हिसाबै स्वीकृति होनानै दोनदों शेड्यूल ट्राइब हिसाबै जोंखौ स्वीकृति खालामनानै दोनदों बेसे दुखु गोनां प्रागज्योतिषपुर कामरुप रायजोखौ बानायनानै सलायबोनाय माहारि बे माहारिया दिनै सबसे गाहाय श्रेणियाव दङ तो गतिके बेफोर इतिहासखौ बोलानानै नायफिननो सम जादों गेजेर खलबनिफ्राय 19th सेन्चुरिनिफ्राय जोंनि बर' माहारियाव माखासे सानसुमैफ्रा सानै हयै जोंखौ जे गादबनानै नासयनानै शोषण खालामनानै जाबोदोंमोन बेखौ अनुभव खालामनानै 19th सेन्चुरि बेवहाय जोंनि बर' माहारिनि माखासे सानसुमैफ्रा मोनसे ग्रुप दानानै कमिटि दानानै बर' माहारि आरो आसामाव थानाय ट्राइबेल माहारिफोरनि अधिकार शिक्षा अर्थनैतिक भाषा कृष्टि संस्कृति जों सुरक्षित जानांगौ आरो उन्नति खालामलांनायनि अधिकारखौ होनांगौ होननानै आवाज होबोदोंमोन बेवहाय जोङो रायखांनांगोन जोङो बयबो मिथिगौ गुरुदेव होननानै कालीचरण ब्रह्म बिथांनि गोसोआव दुखु मोननाय फैनानै अनुभव खालामनानै बर' जातिखौ जोङो बेबायदि दोनलांबाय थानो हानाय नङा आरो बै जोंनि शत्रुफ्रा जोंखौ जातिखौ सेस खालामनो नागिरनाय माहारि बा श्रेणीनि मानसिफोरनि कौशला बेबायदिनो थांबाय थायोब्ला बर' माहारिया जोबलांगोन होननानै माखासे सानसुमै जेरै मदाराम ब्रह्म सतीश बसुमतारी जादव खाख्लारि रुपनाथ ब्रह्म बिथांमोनखौ लानानै प्रथम बियो गसाइगावनि भावरागुरियाव बर' सन्मिलन बानायग्रोदों बिनि उनावहाय पर्यायक्रमै 1929 सनाव बर' माहारिनि थामोनथा रैखाथि अर्थनैतिक खैखिक भाषा कृष्टि जाति हिसाबै परिचय मोननांगौ होननानै साइमन कमिसनाव मेमरेन्डाम होजेनदों बिनि उनावनो
आरो जोंनिनो माखासे ग्रुप कचारी मुलियाव बिसोर गासैबो ज' जानानै अकल बर' माहारिनि नामावल' जोङो आन्दलन खालायोब्ला दाबि खालायोब्ला माखासे माबाफ्रा थालांगोन होननानै गासैबो दा मेघालय, नागालेण्ड, मिज'राम, आसामाव थानाय ट्राइबेलफोर गासैबो ज' जानानै मोनसे संगठन दादों, कमन संगठन 1933 सनाव बेनो जादों ट्राइबेल लीग। बिनि प्रथम लिडारानो जादों आफादगिरि हिसाबै जादब खाख्लारि आरो नेहाथारि हिसाबै भीमबर देउरि। बिनिफ्राय स्टार्ट जाबोनानै राजनैतिक भाबै ब्रिटिश भारत गभर्नमेन्ट ब्रिटिशनिनो इन्डिया गभर्नमेन्टनाव बिसोरो दाबि दावा खालायबोनानै ट्राइबेलफोरनि थाखाय बेबस्थापना लाबोनांदों डेभेलप खालायनो थाखाय। फैयै फैयै भारत स्वाधीननि आन्दलनावबो जड़ित जानानै भारत स्वाधीन जाखांनायनि उनाव जेला संबिधान दायो ट्राइबेल लीगआ बेवहाय बिराद गिदिर रल लानानै ट्राइबेलनि थाखाय संरक्षणनि बेबस्था गासैबो बिथिङाव संरक्षण बेबस्था खालामनानै ट्राइबेलफोरखौबो डेभेलप खालामनानै बै दहाय आं बुंनाय माखासे श्रेणीनि मानसिफोरजों इकुवेल खालायनांगौ होननानै एजेन्डा लाबोयो। बाध्य जादों भारत सरकारा राजनैतिक भाबै संरक्षणनि बेबस्था खालामनो बाध्य जादों आरो साख्रि बाख्रि संरक्षण खालामनायनि रिजार्वेशन पलिसिखौ लानो बाध्य जाबोदों। गतिके भारत स्वाधीन जाखांनायनि उनाव ट्राइबेल लीगनि लिडारफ्रा इन्डियान नेशनेल कांग्रेस बे पलिटिकल पार्टियाव जइन जानानै एमएलए जादों, मन्त्रि जादों। बिनि उनाव बिथांमोना अनुभव खालायबाय जे नेशनेल पलिटिकल पार्टियाव थानानै नेशनेल पलिसिजोंसो खामानि मावनांगौ। गतिके जों गुदियावनो जितु ट्राइबेल लीग खालामनानै आसामाव गाग्लोबनानै दोनजानाय, गाबदबनानै दोनजानाय, नासयजानाय बे माहारिखौ आवाज होनो जोंहा उसुबिदा दं होननानै 1951 सनाव नगावनि बार' फुजिया होननायाव पलिटिकल एजेन्डाखौ नागारनानै जादब खाख्लारि जियानो जाया मानो जादब खाख्लारिनि नेतृत्वआवनो नन पलिटिकल अर्गेनाइजेशन हिसाबै अल आसाम ट्राइबेल संघ नामाकरनै ट्राइबेल संघखौ दादों। दानायनिफ्रायनो ट्राइबेल संघआ भारतनि संबिधानाव होखानाय जितु ट्राइबेलफोरनि राइट्स आरो आसामाव संबिधानिक बिथोन बायदियै स्टेट लेभेलाव गोग्लैसोनानै थानाय हारिफोरखौ मा बेबस्था लानानै डेभेलप खालामनांगौ बिनि आयेन प्रनयन खालायनायाव दाबि दावा खालायबोदों आरो आसाम सरकारा बिदिनो बेबस्था लाबोनो बाध्य जाबोदों। दिनैनि दिनाव ट्राइबेल संघआ जोनोम जानायनिफ्रायनो अहरह ट्राइबेलफोरनि अधिकारनि सायाव खामानि मावबोदों। स्पेसियेलि हा हु रैखाथिनि थाखाय, साख्रि बाख्रियाव रिजार्वेशननि थाखाय, स्कुल कलेजाव एडमिशन रिजार्भनि थाखाय आरो विभिन्न अर्थनैतिक दिगाव उन्नति खालायनांगौ होननानै विभिन्न माने रिजार्वेशननि बेबस्था, ट्रेड लाइसेन्स, पारमिट, कन्ट्रेक्ट बेफोरबायदियावबो जोंहा सुबिदा मोननांगौ होननानै दाबि खालायबोनायाव गभर्नमेन्टआ आयेन बानायनो बाध्य जादों। नाथाय स्वाधीन जाखांनानै दिनै फ्राय हमनानै लादो 80 बोसोरानो जाबाय, किन्तु 80 बोसोरखौनो हमदो, किन्तु जोंखौ बिराद कौशलगत भाबै खामानि मावबोनानै जोंखौ दासिमबो आयेनाव संबिधानाव गासैबो सुबिदा दंब्लाबो खुब टेकफुल्लि जोंखौ डिप्राइभ खालामबोबाय थादों। जार फलत ट्राइबेल संघआ गेजेर गेजेर राजा लामायाव ओंखारनोबो बाध्य जादों, गभर्नमेन्टनाव मेमरेन्डाम होनानै दाबि खालायबोदों। दा किसु किसु जोङो मोननो हादों। बेनिखायनो शिक्षानि दिगाव जोङो एसे डेभेलप जाबोनानै दिनै
प्रत्येक ट्राइबेल जनगोष्ठीयानो गाव गावनि हारिखौ भाषा कृष्टि संस्कृति अर्थनैतिक शिक्षा बेवहाय डेभेलप खालायनांगौ जोंनि अधिकारखौ जों मोननांगौ होननानै प्रत्येक ट्राइबेल जनगोष्ठीयानो आन्दोलन खालायबोदों आरो बे अल आसाम ट्राइबेल संघआ गासैबो ट्राइबेल माहारिनि आन्दोलनफ्राव सहाय आरो सहयोग होबोदों।